मेडलि UPPL जोंनो ज' जानानै गभर्नमेन्ट दानांगोन। खुलुमबाय रायजोफोर, आं बे समाव मोननैसो सुंद' आपडेट लानानै फैलायबाय। रायजोफोर, सान्थिखौ नागिरोब्ला बिटिआरनि दफाखौ आबुङै मावफुंनांगौबा जायखि राजखान्थि हान्जायानो जाया मानो UPPL राजखान्थि हान्जाजोंनो गोरोबना सरकार दानो नांगोन। बे बाथ्राखौ बुंदों केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ। रायजोफोर, बिनि सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा थांनाय 15 आगस्ट खालि गावनि फेसबुक पेजआवहाय लिरनानै मोनसे पस्ट होदोंमोन। बेखौ आङो नोंथांमोननो फरायनानै दिन्थिग्रोनो सानदों। नोंथांमोनाबो नैबे स्क्रिनाव होनायखौ नायनानै फरायलांब्लानो जाबाय। रायजोफोर, बिथाङा ओरैबायदि लिरदों, हादरनि उदांस्रि सानाव आंनि मोन्दांथि, बर' माहारिबाद आरो हारिनि अलखद समाव बर' आफाद आरो दैदेनगिरिफोरा खौसेयै गसंथाबोदों। बियो गोथां जारिमिन। बेबायदिनो हारिनि रैखाथि, थामोनथा आरो बड'फानि जोबथा थांखिसिम सहैनांगौनि थाखाय बर'फोरनि इयुन राजखान्थियारि गोजोरथिया थारैनो गोनांथार। आं हास्थायो बयबो सोमावसारग्रा दैदेनगिरिफ्रा खौसे गारांजों ओनसोलारि हान्जा रिजनेल पार्टिनि सायाव गोथौ फोथायनाय लाखिनानै आवगायलांगोन आरो हारिनि स्वार्थखौ सिगाङाव लाखिनानै हाबा मावगोन। दिनै नङा गाबोन दोंसे लामायाव बयबो आगान सुरगोन। बियो आथिखालनि थासारि आरो समनि गोख्रों खावलायनाय। बेखौ एबसुआ नेनानै थागोन। रायजोफोर, नोंथांमोना मोनथिखाबाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा थांनाय 15 आगस्ट खालि गावनि फेसबुक पेजआवहाय बेबायदि लिरनानै बिथाङा पस्ट होदोंमोन। दा नोंथांमोना बिथांनि बेबायदि खावलायनायखौ नोंथांनि गोसोआवहाय मा साननाय सोमजिदों, नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायब्लानो जाबाय। रायजोफोर, दानिया फैदो, केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव मा बिबुंथि होदों, नोंथांमोना बिथांनि बिबुंथि होनाय भिडिअ क्लिप्सखौ जोबजासिम नायनानै लाग्रो। बेनि उनावसो नोंथांमोना गाव गावनि कमेन्टफोरखौ होलायब्लानो जाबाय। PTC इलेक्सन 2025 को लानानै बुंनायाथ' बे 25नि इलेक्सननिसो बाथ्रा। दा बे खुनु गुलाय गुजाय गैया। खारन नोङो नर्मेलि अल इन्डियायावनो स्टेट आरो सेन्ट्रेल लेभेलाव एलायन्सआव थाब्लाबो पन्सायत इलेक्सन एबा काउन्सिल इलेक्सनफ्राव नर्मेलि खुनु राजनैतिक दला एलायन्स जानानै गेलेया। दा जों थांनाय बारावबो 2020 मायथाइयावबो एलायन्सआव गेलेखायाखै आरो। खिन्थु मोनसे स्पिरिटखौ मेनटेन खालामनाय जादों जे जाय जेसेबांखि देरहाया जयैनो गभर्नमेन्ट दाहैगोन। एबारबो बे एखे फर्मुलायावनो फैगोन। आरो दिनैनि दिनाव UPPLनिफ्राय बांसिन देरहानो हानाय क्षमताथ' BPFआव गैखायानो। बा सोरबा रायजो दलाथ' बेहाय स्टेडि गैया, कंग्रेसआबो बे अबस्था गैया। आल्टिमेटलि UPPL जोंनो ज' जानानै गभर्नमेन्ट दानांगोन। दा गेलेनायाव आलदा आलदा गेलेयोबाथ' बे मोनसे अपरचुनिटिसो। बयबो सब सिटआव गेलेनो हायो। सोर बबेहाय मा बेसेबां स्ट्रेंथ दं जों देखायलायनो हायो। दा बे मोनसे इसु नङा। आरो मोनसे मा जाहैबाय, आङो बेखौनो बुंनाया मा, जिहेथु जोङो मोनसे सान्थि सुक्ति खालामदों आरो मोनसे एरियायाव सान्थि स्थापन खालामनांगौ, सान्थि गायसननांगौआ बहुद बोसोर बोसोर नांगौ। बे बोसोरथाम बोसोरब्रैजों जाया। आरो जायफ्रा सुक्तियाव साखि बा साखर माने सहि होदोंमोन, आसाम गभर्नमेन्ट, भारत सरकारा, NDFB आबसु, बिसोरनो ज' मिलायनानै सान्थिखौ स्थायि खालामथारनांगोन। थ' बेखौ जों गेजेराव रावबो गारनो हाया। बेखौ BJPआबो मिथियो, गभर्नमेन्ट अफ इन्डिया मिथियो, गभर्नमेन्ट अफ आसामाबो मिथियो। दा ओंखायनो जों गेलेनायाव जेखि गेलेया आलदा आलदा गेलेलायबाबो देरहानाया UPPLआनो नाम्बार 1आव थागोन। BJPआ हयथ'बा नाम्बार 2आव फैनो हागौ, BPFआ नाम्बार 3आव थांनो हागौ, बा सोरबाया नाम्बारा पजिसनफ्रा सोलाय सोल'बो जानो हागौ 2, 3 बायदिसिना। खिन्थु UPPLजोंनो एलायन्सआव थानानै गभर्नमेन्ट सालायनानै एकर्डखौबो इमप्लिमेन्ट खालामनांगोन। अब्लासोनो बाहाय पिसखौ एस्टाब्लिश खालामनाया पारमानेन्ट जागोन, लं टार्म जागोन। मा अबस्थायाव बुंदोंमोन आं बुंनो रोङा। बे BTC सिङाव मा जाबाय थादों। आजिखालि बहुद मानसिया राजनितिक सिकिउरिटि लानानैबो एसे फिउचारखौ लानानै बहुद सिन्था खालामग्रा जाबायथ'। आं सानो बे गिदिर इसु नङा। बेराफारसे जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादनि जे आफादगिरि दिपेन बर' बिथाङा रिजनेल जितु पार्टि मोननैखौबो ज'साय जानांगौ होननानै मोनसे खावलायदों। बेथ' मोजां बाथ्रा। मोनसे माहारियारि आफाद हिसाबै
बेखौ बयखौबो ज' जानो खावलायनाया मोजां खिन्थु ज' जानायनि प्रिन्सिपला मा जागोन जे जोंनि बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ बेवहाय बयबो मदद होनांगौ आरो पिस इस्टाब्लिश खालामनायाव बयबो मदद होनांगौ दा बेसो बेसिस जाहैगोन ना बेखौ गरायनानै जाय फैनो हायो थ' बिसोरजों गोरोबलायनायावथ' जेबो आपत्ति गैया खिन्थु दा बे बबे लेभेलाव सोरनि लेभेलाव मा डिसकासन जाबाय थादों जिहेतु आं बेखौ बुंनो हाथ'नाय नङा खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नैबे समाव बेबायदि जि खावलायनाय हगारदों बे जोबोद मोजाङानो जादों